दिनै काजलगावआव फैनानै जिबादि रेलि नुफैबाय हाजार हाजार मानसि चिरां आरो काजलगाव मिलायनानै बेनिफ्राय हयथ' 15,000 मानसि दङ 15,000 माने नङा जोंनि बायदि सानो मोनसे समस्यायाव 7,500 रानोबा समान लादो आरो 7,503 बाहाय माने 22,000 भट फैनाय जायो मोनसे समस्यायावनो आं सानो मा चिराङाव बिपिएफबो साफा बिजेपिबो गासिबो मोनसेबो देरहानो हानाय नङा बिपिएफआबो साफा जागोन चिरां डिस्ट्रिक्टआव आरो 7टा समस्तिनि गेजेराव खमसे खम 5टा सिटखौ चिरां आरो काजलगाव आरो बिजनि मिलायनानै बिपिपिएलआ मोनगोन होननानै आं सानो आरो गथै बिटिसिआव नायाब्ला आङो टंलायाव रेलि खालामदों आरो लोगोसेयैनो तामुलपुरावबो हाबदोंमोन आरो तामुलपुरावबो खालि बिपिएल हावा बाहाय मोनबा 6टा समस्ति गोलैयो बागानबारिखौ लानानै 6टानि 6टायावबो कुनु दला देरहानायनि सम्भाबना नुवाखै दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै 10टा समस्ति दं बाहाय खमैबाबो 6टा 7टा सिट फैनायनि मोनसे सम्भाबना दा बाक्सायाव जुदि जोङो 5टासो मोनोबा आरो जुदि चिराङाव 5टा फैयोबा आरो उदालगुरियाव जुदि 7टा फैनांगौबा 15टा 17टा थांबाय क'क्राझारनिफ्राय दा जुदि माने 8टासो फैयो बिदिनो जोङो 20निफ्राय 25टा सिट देरहानायनि मोनसे अंक खालामनानै ओंखारदों दिनै जों बिपिएफखौबो गिया बिपिएफआ बाहाय कुनु माने स्थिति गैया आरो बाहाय कंग्रेसआथ' गैखायानो गौरबबो गैया जास्ट खाथा खुलिनो फैदों फैदों मोजां जादों आंजों गाज्रि नङा आरो बिजेपिआ दिनैनि दिनाव कुनु कारनाव बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो हानाय क्षमताबो गैया भिटिबो गैया आरो गभर्नमेन्ट दानोबो ओंखाराखै गेलेनायाथ' बयबो गेलेयो जोंबो गेलेगोन बिपिएलआबो गेलेगोन जों मालाय मानो सानो मालाया गेलेयोबा बे गेमावबो जोंनो देरहागोन आरो बिपिएफनि गेमा जेरावबो सोलिनाय नङा 20 मायथाइयाव दा 12 सिटखौ 25 सिट बानायनांगौआनो जोंनि फाइट ओंखायनो जों दा बिजेपिनि एगेन्स्टआवबो फाइट खालामा बिपिएफनि एगेन्स्टआवबो फाइट खालामा जोंनि फाइटआ जोङो 2020 मायथाइयाव 12 सिट देरहागोन बेखौ 25 खालामनांगौ एबा 30 खालामनांगौ बिनि थाखाय जों फाइट खालामगोन आरो जों हागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि प्रेस मिट बेनिफ्राय क्लियार जाबाय नङा होमबा बिथांमोना इउपिपिएलखौ लेंहरदों जोंखौ सानदों आरो इउपिपिएलआव जों बुंदों इउपिपिएलआ जोङो खौसेयाव दं खिन्थु जि फर्मुलायाव खौसे जानांगौ बेखौ लानानै रायज्लायगोन बे मथे बिपिएफआबो फैनांगौमोन खिन्थु 16टा संगठननि सिगाङाव जों आंबो आसामनि बायदि गसंनानै जोंनि मतामतखौ होदों जोंनाव सोंनाय जादोंमोन दा दानि खौसेथिनि माबायाव जिहेतु बिपिएलनिसो बाथ्रा फैदों नालाय जों मोननैबो हानजाया आसाम दा गावबागाव खैफियतखौ दोनहैबाय बिपिएलआ खौसेयाव दं रायज्लायनायावबो दं खिन्थु 12 तारिखनि सिगां बिपिएफआ फैनांगौमोन बिपिएफआ फैयासै ओंखायनो फरायसाफ्रा बुंनो गोनां जाबाय मा बिपिएफनि मदद मोनैनि थाखाय खौसेथिनि जि फारि बेयाव फेलें जाबाय दा बिदि हिसाबै जोङो बुंनांगोन जे बे खौसेथिया दिनै बिपिएफनि थाखायनो जाया सरकार गारनांगौ ना मानांगौ बे रायज्लायबानो जायो रायज्लायाखैनो बेखौ बुंनायनि अधिकार गैया बेहा रायज्लायोमोनबा सरकार गारनांगौ ना मानांगौ बेबो जागौमोन खिन्थु बे रायज्लायजेनाखैनो ओंखायनो बेखौ बुंनायनि बेहा अधिकाराबो गैलिया